Hello लोगोफोर माबोरै दङ नोंथांमोना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ दिनै आं माने vlog स्टार्ट खालामदों नोंथांमोना गम मोनदों आरो दिनै एसे आं मोजाङैनो दङ आरो दिनै एसे मैयानिसे आरो मैया दाख्लैनिसे एसे मोजां मोनबाय दिनैसो रिजाल्ट फैगोन आरो फैयाखै रिजाल्टआ दा माला मोनफैयो दा आं दुगैना लाबाय मोजाङैनो नङाबा बे बोरैबा मोनबाय थायोना दुगैयाबाबो ओंखायनो खर' लोबनानै होबाय दुगैबाय ओमफ्राय आरो दिनै मिस्ट्रिबो फैदों आरो खामानि मावनो माने बे आवगायनि मिस्ट्रिफ्रा नङा आरो गोदान मिस्ट्रि फैदों ओंखायनो इदि जिफ्रा बेहायनो जमा जाना दङ जोहोलावा बियो माने दाउ बेदर सङोनो आरो बियो दा लोगोफोर नायहैनोसै सिङाव बियो मा खालामबाय थादों हियार हिज मा संगोन नोङो मा संगोन Dao Bedor आं संसै बेनिफ्राय बेयाव दोङो हा सबाय हा सबायजों नाबो दोङो ना मावा दोङो दाखालि लाबोनाय बेखौ होजायो दिनै पुरा हेभि डाइट आरो माने मैयानो आं सबाय सोमना दोनदोंना बिराद जानो लुगैनानै आरो जेखिजायाथ' ओरैबाबो बेमार जाबाथाय टेस्ट बादफ्रा स्वाद मोना जायोना थेवबाबो आरो माबा मोनसे जानो लुगैबाथाय माने जानांगौ ना ओंखायनो आं सबायखौ मैयानो सोमना दोनदों दा कुकाराव मोनबासो सिटि होबाय दा बिनि उनाव थाव मारिसिगोन आरो खारै सारै होनानै ओमफ्राय दिनै सबायखौ बेदरजों संला आरो आं बयलार बेदरजों मोजां मोनखाया अमाबा बेलेग खोथा अमा गैखाया ना दा ओंखायनो बे ना मावाजोंनो सबायखौ आं संसै आरो ओमफ्राय जोहोलावा बेदरखौ बियो मेरिनेट खालामनानै फ्रिजाव दोनदों आरो गाइखेर दाखा माबा माबि मस्ला मस्लि होनानै एसे मिक्स खालामनानै फ्रिजाव 1 घन्टासो दोनगोन नामा बे थाव मारिनायनि उनाव ना आं बानायगोन आरो स्टार्ट बेथ' बारा टाइम नाङा ना अनलि 15 मिनिटसो लागोन दा आं लोगोफोर सबायखौ संसै आरो दा लोगोफोर आं सबाय संबाथ' नोंथांमोना मिथियोना आरो आं बे तेजपात बिलाइ होयो ओमफ्राय बानलु गोरान आरो दालचिनि होयो आरो फार्स्टआवनो थावाव ओमफ्राय बिनि उनावसो सामब्राम गोजाखौ एवग्रोगोन आरो लोगोफोर जोंना नै सबाया गोदौगासिनो आं खारैबो होबाय खारै होनानै बिदि आरो गोदौहोगासिनो दा नाखौबो दिहुनबाय मोजां ना मावाखौ होगोन आरो जोंना जोहोलावाना एकदम एप्पोलनि आइपेड लाबोनानै थेवबाबो कम्पिउटारावसो जिरायबाय थादों नङा एप्पोलखौ दाबो मोजां बुजि मोनाखैना टाइम नांगोन बेखौनो नायबाय थादोंमोन दासो फैदों आं डेस्कटपआव डाबल टेप खाम ओइ सिंनि बारनिफ्राय आं जि बर' इउटिउबारफोरनि संग्राफोरखौ नायबाय थादों आरो ओमफ्राय आरो मा होनोमोनलाय मुभिसफोरखौ नायनो मोजां ओमफ्राय बिदि ट्रेभेल भ्लगफोरखौ नायनो मोजां आरो ना आरो मोनसे इन्टारेस्टिं बुस्थु खिथिनान लोगोफोर हरलाय खिथिबाय था खिथिगोन देलाय मा इन्टारेस्टिं शो मी अल्सो बे मोनसे एप दङ आरो आइपेडआव मोनसे एप दङ नुवाखै खोमायथों फिल्म बे मोनसे मेजार होननानै एप दङ मोनसे बे प्रि इनस्टल फैखायो जेरै बैसा दा हमना ला बेनिफ्राय मेजार खालामनांगौ कापबर्डआ बेसेबां गिदिर बिदिबो जायो 1.23 मिटार हाइटआ बेसेबां एकदम हासिम आरो गाहायसिम आरो बेसा हाइटआ जाबाय बेना 2.84 मिटार हाइट मोजां बाथ्रा सब बिदिनो हायो दा जोंनि बे सावगारियानो दङ वालनि सावगारिनि हाइटआ बेसेबां बेखौ नायनोसै पुरा गाहायनिफ्राय गोजौसिम बेसेबांसो जागोन बे जाबाय 1.03 मिटार 1 मिटारानो हमना ला आरो एप्रक्सिमेटलि पुरा मेजार खालामनो हायो लोगोफोर जि मोजां बाथ्रा ने दाथ' फिटाबो दरकार अनलि केमेराखौ बे मेजारनि एप्सखौ खुलि अनलि हर प्रि माबासो प्रि इनस्टलेब आरो जों अनलि मैया हटस्टार खालामदों इउटिउब ओमफ्राय इउटिउबनि वाइटि स्टुडिअ खालामदों आरो ने ओमफ्राय आरो जि नोङो मुभिस माबा माबि नायबाथाय आरो खालामनांगौ आरो बेहाय खालामनोबा सब पासवर्ड होलायनांगौ इंस्टल खालामनो थाखाय जेसां एप इंस्टल खालामगोन बेसेबाङावनो
पासवर्ड होनांगौ पासवर्ड होआलासेनो एप इनस्टल खालामनो हायो आरो रावबो लोगोफोर ओरैनो जोंना सबाया मोनबाय जि मोजां कालार जादों लोगोफोर ना माबाजोंथ' सबाया ओरैबाबो गोथाव जाखायोना जि कालारखौनो आं एकदम मोजां नुबाय आरो लोगोफोर जोंनि ओंखामा मोनबाय बेनिफ्राय दाखालि आग्रायाव बे HPCL नि गेस्ट हाउसाव टेबोलाव जानानै डाइनिं टेबोलाव जानानै मोजां नांदोंमोन आरो बेनिखाय दिनैबो टेबोलाव जागोन आरो दिनै बेनिफ्राय दिनै सबायजों जोंना सबायजों ना नै सबायजों ना आरो दाउ बेदर दिनै पुरा टेस्टि जागोन आरो नामा दिनै जाहाथे मोजाङै स्वाद मोनो आरो बेखौनो आसा खालामो उखैबाय लोगोफोर जि बरिया जादों लोगोफोर सबाया टेस्ट मोनदों मोनामनायलाय मा मोनामनाय नङा माबा मोनामनाय बिराद मोजां जादों एसे फला टाइपनि आरो बयलारा बिदिनो जायो नोंना टेस्ट बादा माहाय हामा जादों ना बे नङा एसे सालाया बोरैबा नांबाय थादों आरो खिन्थु टेस्ट बादा बोरैबा जायोना बेनिखाय बिदि जादों आरो जा लोगोफोर जानोसै गोथाव जादों बिराद जिबाबो मोनामबाबो टेस्टखौ मोनदों बेनोसै आरो आंबो जानोसै आरो ओंखामखौ जाना लानोसै बेनिफ्राय माबा माबि खामानि मावगोन आरो बेनिफ्राय रिजाल्टखौ नेबाय थानोसै मा फैयो रिजाल्टआ दिनै दिनैथ' फन खालामदोंमोन बिसोरो माला फैयोथाय ओरैनो 2-3टासोआव रिजाल्ट फैयो दा माला होयो बिसोरो नायनोसै नेबाय थानोसै आरो जि फैबाबो फिंगार क्रस्ड आरो दा लोगोफोर जोङो ओंखाम जाना लानोसै दसे उनाव नोंथांमोनखौ आरो लोगो मोनसिगोन आरो लोगोफोर हायासो जि दामलायलायदों बाब्रे जि हानाय फैसा मोनदों ना गावखौनो एयारमन बादि मोनलायलायदों लोगोफोर आंना रिपर्टआ फैबाय मा फैदों नोंथांमोनजों शेयार खालामसै आरो देखायनोसै पजिटिभ ना नेगेटिभ धन्यबाद नुबाय लोगोफोर मा लिरनाय दङ पजिटिभ आइ एम कर'ना पजिटिभ नोंथांमोना साननो हागौ मिनिगासिनोसो हाजोबो बिदि होननानै मिनिनोथ' नांगोन जेनेबा दा कर'ना पजिटिभ मोननायखाय आं दा एकदम खर' बुयै गाबबासो दा लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबायनो आरो आंना टेस्ट रिजाल्टआ पजिटिभ फैदों माने दाजाबसिन आरो पजिटिभ दा एसे खर' सादों आरो बारा जेबो गैया हम क्वारेन्टाइन थानांसिगोन आरो दा बिहाबो अफिसाव थांनो मोना न'आव जायनाव पजिटिभ मोनो आरो माने अफिसाव थांनो हाया आरो जिखिजायाथ' अफिसावथ' गोबां एज बा गोबां माने हेल्थ कन्डिसननि मानसि थायोना अफिसाव बयनिबो कन्डिसनफ्रा बेलेग ना बा जिखिजाया बिबोथ' एसिम्पटमेटिकबो जानो हागौ न'आवबो खबर हरबाय माहाय गिदों आरो गिबाबो माथो खालामनो आरो जाबालाय उपाय गैला आरो बेनो आरो जायहा जानांगौ जादोंनो आरो जायहा जानांगौ बिदि जादोंनो बेनिफ्राय बहानिफ्राय जादों बेखौबो जों ट्रेस खालामनो हाया हस्पिटालावबो थांदों जोङो अफिसावबो जादोंमोन आंनि खाथियाव जाबाय थानायानो बेनिफ्राय लोगोनावबो थांदों आग्रायावबो थांदों बहानिफ्राय जादों दा ट्रेस खालामनो हाला आरो आं जास्ट मोनसे फन रिसिभ खालामदोंमोन आरो कभिड हेल्पलाइननिफ्राय फन मोनसे रिसिभ खालामदों आरो बे दिल्ली गभर्नमेन्टनिफ्राय बिसोर बेयाव सोंदों आरो आर इउ एभेलेबल इन योर एड्रेस होननानै बेनिफ्राय आं येस होननानै बुंहरबाय आरो बेनिफ्राय मेसेज मोनसे फैदों बेयाव मेसेजाव लिरदों आरो बिसोरो जोंखौ फन खालामनानै एसिस्टेन्स खालामगोन आरो मा खालामनांगौ मा खालामनाङा बेफोर एसिस्टेन्ट खालामगोन एसिस्ट हरगोन आरो बिसोरो बेनिखाय फन खालामगोन होननानै बेयाव मेसेज मोनसे हरदों आरो जाय लेबाव जों टेस्ट खालामदोंमोन ना बे टेस्ट लेबनिफ्राय बिसोरनि बे गभर्नमेन्टनि पर्टेलाव थांखायो आरो अट'मेटिकेलि स्टेटासा मा सोरहा पजिटिभ जादों सोर टेस्ट खालामदों बेनि रिपर्टआ थांखायो गभर्नमेन्टनि पर्टेलाव बेनिफ्राय बे दा गभर्नमेन्ट अफिसनिफ्राय दिल्ली गभर्नमेन्ट अफिसनिफ्राय जोंखौ एसिस्टेन्सनि थाखाय फन हरगोन आरो दिनैथ' हरासै दिनै दा 8:30 जाबाय अलरेडि गाबोन फैगोन खोमा आरो
जे अफिसनि जाय लोगो सासेया फन हरदोंमोन बेबो बुंदों आरो बिदि फन खालामनानै सोंहरो होननानै आरो बेनिफ्राय दा आरो माथो आरो बेखौनो नेबाय थादों बेनिफ्राय जोंनि लोगो सुथारफोरनि लोगोखौबो सोंहरबाय बे गाबोन फैनानै जा मेडिसिन डक्टरा लिरना होदोंमोन बे मेडिसिनखौ बे बायनानै गाबोन होलांगोन आरो जोंनि रुमाव जोंथ' दा रुमनिफ्राय बायजोआव थांनो हाया रुमावनो थाबाय थानांगोन आरो बिदि क्वारेन्टाइन थानांगोन दा बिदिनो थाबाय थानोसै आरो जेब्लासिम जों नेगेटिभ रिजाल्ट फैया अब्लासिम थाबाय थागोन आरो बेनिफ्राय दा जों क्वारेन्टाइनाव थानायलाय बेनिफ्राय मा गेलेदों लुड' एइलाय लुड' गेलेबाय थादों लुड' गेले पुरा टाइम पास खालामबाय थादों आरो ससियेल डिस्टेन्सिं बिथिं थागोन आं बिथिं थागोन दा लोगोफोर दा दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै फुंनिफ्राय मेंलांबाय ओरैनो प्रसेसफोरखौ खालामै अफिसनिफ्रायबो फन फैदों डक्टरनिफ्रायबो फन फैदों लेबनिफ्रायबो फन फैदोंमोन बेफोर रिसिभ खालामनायाव सबखौ रिप्लाय होनायाव लोगोफोरखौबो इन्टिमेट खालामनायाव बहुत फन खालामनांबाय दिनै मेंलांबाय आरो बेनिखाय दा लोङो लासै रेस्ट लानानै दसे उनाव जोङो डिनार जानानै उन्दुलांगोन आरो बाहाय रेस्ट लानानै उन्दुलांगोन बेनिफ्राय रेस्ट लानायाबो इम्परटेन्ट ना बेयाव बेनिखाय जोङो दसे गेलेगोन गेलेनानै बेनिफ्राय डिनार जानानै उन्दुलांगोन आरो बे ब्लगखौ दिनै बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोनखौ जोङो लोगो मोनसिगोन जोंनि नेक्स्ट ब्लगाव होमबासिम बाय बाय लोगोफोर COVID positive patient bye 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 लोगोफोर